खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। संग्रा गेसनि सिलिन्डार बुक खालामनायनि सायाव मोनसे गेदेर खौरां। दासान्दि दावहा सोलिबाय थानायनि हादोरनाङैनो संग्रा गेसनि थाखाय गोबां आंखाल नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव गेदेर हटेलफोरावबो गेसनि सोलाय बननि अरावसो संनो गोनां जानायखौ नुनो मोनदों। बेबादि आंखालनि समाव मिरु सोरखारा मोनसे रोखा खालामना होदों जे जायफोरा 14.2 केजि लिटारनि डाबल सिलिन्डार बाहायग्राफोरनि थाखाय गेस बुकिं खालामनो 25 दिननिफ्राय लानानै 35 सानसिम खालामदों। बे खेबनिफ्राय डाबल सिलिन्डार बाहायग्राफोरा गंसे सिलिन्डार बुकिं खालामनायनि उनाव 35 दिनसिम गेस बुकिं खालामनो थाखाय नेथ'नांगोन आरो जायफोरा गंसेल' सिलिन्डार बाहायो बिथांमोना 25 दिननि उनावसो गेस बुक खालामनो हागोन आरो उजाला आसनिनि गेस बुक खालामनो थाखाय 45 दिनावसो खालामनो हागोन। इरान आरो इजराइल मोननै हादोरजों दावहा जानायनि जाहोनाव भारत हादोराव गेसनि आंखालनि गोहोमा गोबां गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि थाखायनो बे गोदान नेम फोसावनाय बादियै गेस बुक खालामनायनि नेमखौ मानिनानै सोलियोब्ला गेस जगायनायाव जेबो रोखोमनि जेंना नुजाथिनाय नङा होननानै फोसावदों मिरु सोरखारनिफ्राय। डिब्रुगड़नि टेङाखादाव 3 बोसोर बैसोनि उन्दै खुदियाखौ हाग्राबारियाव थैना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय उन्दै खुदियाया थांनाय फेब्रुवारिनि 22 खालारनिफ्रायनो हरखाब न'निफ्राय गोमानानै दङमोन। बे खुदिया गोमानायखौ लानानै नखरनि सुबुंफ्रा गोबां नागिरसेयावबो मोनैनि जाहोनाव पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। नाथाय जोबथायाव फुंनि समाव बिफाया गावनि बारियाव औवा दाननो थाखाय थांनाय समाव उन्दै खुदियानि जिउ गैयै देहाखौ नुनो मोनो। बे गोथैखौ नुनो मोननायनि उनाव पुलिसनि खौरां हरनानै पुलिसा जाथायथिलियाव सहैनानै खुदियानि गोथै देहाखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बिपिएफनि एमसिएलए जुबिराज बसुमतारीजों लानाय सावगारिखौ समाजारि बिजोङाव नंखाय एबा गाज्रि मुं सुनानै भाइरेल खालामनायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों सावगारियाव सेबखांजानाय आइजोफ्रा। आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों खायसे सुबुंफ्रा सोरखौबा जेबो मिथिया हसिया बालानो समाजारि बिजोङाव गाज्रि मुं सुबोनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो एमसिएलए जुबिराज बसुमतारीजों सावगारि सेबखांनायखौ लानानै गाज्रि मुं सुहोनो नाजानायखौ लानानै गोख्रों अजद दैखांदों आइजोफ्रा। बिथांमोना फोरमायथिदों दि जायफोर राजखान्थिनि खैसारजों नंखाय समाजारि बिजोङाव गाज्रि मुं सुहोनो नाजादों बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। समाजारि बिजोङाव सावगारि सेबखांनायखौ लानानै जाबादि दावराव खालामदों बे सावगारियाव जेबो रोखोमनि गाज्रि सावगारि नङा। बेखायनो समाजारि बिजोङाव गाज्रि सावगारि सेबखांनायखौ लानानै बेबादि गाज्रि फोसावबाय थायोब्ला बेनि हेंथायै थानायाव गसर होनाय जागोन होननानैबो गोख्रों अजद दैखांदों। आरो बे गाज्रि मुं सुहोनो नाजानाय सावगारिखौ इउपिपिएलनि सापर्टार पेज सालायग्राया भाइरेल खालामनायनि अजद दैखांदों आइजोफ्रा। ट्रेडिंनि केलेंकारियाव लाख रां लुथिनाय दीपांकर बर्मननि गोबां धोन सम्पतिखौ इडिया हमदों। इडिया खमैबो नंखाय ट्रेडिं केलेंकारियाव रां लुथिग्रा दीपांकर बर्मननिफ्राय 13.41 कौटि रांनि धोन सम्पतिखौ सिल खालामदों। बेनि हेंथायै गोबां रां थगायजानाय सुबुंफ्रा गुवाहाटी पल्टन बाजार थानायाव गसर थिसनदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दीपांकर बर्मनआ गुवाहाटी, हायद्राबाद, विशाखापट्टनमावबो गेदेर फ्लेट दङमोन आरो 27था बेंक एकाउन्टनिफ्राय गासै 4 कौटि रांखौबो हमनो हादों। मिउचुएल फान्ड, इकुइटि बायदिनिफ्राय 64 लाख रां आरो बेनि अनगायैबो हादोरनि गोबां गुबुन जायगायावबो गोबां सम्पति दङमोन दीपांकर बर्मनआ। काछारनि काटिगड़ायाव आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानाय 5 बांलादेशी सुबुंफोरखौ हमनो हादों। मिथिहोनाय बादिब्ला बे 4 बांलादेशी सुबुङा काछारनि काटिगड़ायाव थानाय सिमानिफ्राय सोंनानै दोननाय थारनि बेराखौ हास'नानै हाबनो नाजादोंमोन नाथाय जायगानि सुबुंफ्रा हमनानै पुलिसनो गथायनानै होयो। मख'नो गोनांदि थांनाय 6 दान सिगाङावबो गोबां बांलादेशी सुबुंफ्रा आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानायफोरखौ हमनानै गावसोरनि जायगायाव दैथायहरफिनदोंमोन। गुवाहाटी सोहोरनि आमिनगावआव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों खमैबो 3 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। मिथिहोनाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ मणिपुरनि चुराचान्दपुरनिफ्राय आसामसिम लाबोनाय जादोंमोन। गारिनि मोनसे सिक्रेट चेम्बाराव दोनखुमानानै गं 25था साबुन बाक्सुआव लांखुमानो नाजानाय समावनो सिग्रोमनानै हमनो हादों। बेफोर ड्राग्सफोरजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय मणिपुरनि लामिथां हाउकिप, गिनकहलाल हौकिप मुंनि सानै सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हादों। कक्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय नयासारा पाद्रियाव दुंहाव थासारि। मोसौ बेदरखौ लानानै बे दुंहाव थासारिया जादों होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला सासे केटिस बर्मन मुंनि नखराव मुसलमान सुबुंफ्रा मोसौ बेदरखौ गारनानै गालांदों। बेखौ लानानैनो जायगानि रायजोफ्रा रागा जोंखांनानै दायनिगिरिनि न'आव थांनानै बुफाय बुसि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायनि बागै उननि समाव पुलिसआ खौरां मोननानै दुंहाव थासारिखौ सामलायहैनायजों लोगोसे जाथायखौ लानानै संदाननायखौ जागायजेनो। इउपिपिएलनि रनजित बसुमतारीया बहाबा मोनसे पाब्लिक मिटिंआव बियो बुंदों जे 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ दिल्लीयाव पार्लियामेन्टआव
आरो बे एमेन्डमेन्ट जायोब्ला नैबे सरकारा बायफिनगोन एन्टेरिम काउन्सिल जागोन एन्टेरिम काउन्सिल जायोब्ला इउपिपिएल नि सरकार जाफिनगोन आरो हाग्रामानि सरकारा धंस जागोन बायदिसिना खोथा बुंदों बियो जोबोद लाजिनांथाव माने बक्तव्य बा स्टेटमेन्ट होननानै आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंनो आगोलदों 125 एमेन्डमेन्ट जानांगौ जोंबो लुबैदों दा मा दङ बे 125 एमेन्डमेन्टआ बेवहाय बुंनाय दङ जे 6 शिड्युल काउन्सिल जोंनि बिटिसिल' नङा जे 10था नर्थ इस्टआव 6 शिड्युल काउन्सिल दङ जेराव दिनैनि दिनाव पन्चायती राज इन्स्टिट्युट गैया माने पन्चायत गैया दा बेवहाय बे 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायो अब्ला 6 शिड्युलाव पन्चायत हाबसिगोन बेखौसो बुंनाय जादों माने बिटिसिआवबो पन्चायतआ लागु जासिगोन जोंहा बिसिडिसि दङ बे बिसिडिसिआ अफिसियेलि दासिमबो कन्स्टिटिउसनाव हाबाखै पन्चायतआ जाहैबाय पिआरआइआ जाहैबाय बियो सांबिधानिक बुस्थु कन्स्टिटिउसनेल बुस्थु बे कन्स्टिटिउसनाव हाबनाय नङाब्ला बे जायगायाव लागु जाया दा बिसिडिसिखौ जोङो बै समावहाय ग्राम ओनसोलाव जाहा खामानि मावनांगौ होननानै चिफ मिनिस्टारनिफ्राय एप्रुभाल लानानै जोङो गभर्नरनि एप्रुभालजों बिसिडिसिखौ दानानै दोनदों आरो बेजोंनो दिनै जों सालायगासिनो दङ 125 एमेन्डमेन्ट फैनाय लोगो लोगो बेवहाय जुदि बेखौबो सोफायो पिआरआइखौ अब्ला जोंहा बिटिसिआवबो पन्चायतआ जासिगोन आरो बे पन्चायतनि थाखाय बै समावनो 2013 सनावनो जोङो आयेन बानायनानै 2 टायार दिनैनि दिनाव पन्चायतआ मोनथाम टायाराव सोलियो जिल्ला परिषद आन्चलिक परिषद आरो गाव पन्चायत मोनथाम लेयाराव दा जोंनाव जिल्ला परिषदखौ नाङा होननानै जोङो गाव पन्चायत आरो आन्चलिक परिषद बे मोननै टायारखौ लानानै जोङो आयेन बानायनानै आसाम सरकारनो होनानै दंखायो बे रोखोमै जाहैगोन दा बेनि थाखाय गभर्नमेन्ट बाया